वेलकाम बेक माय चेनेल लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बराय हरबाय आरोना नै आं दानिया नानिनि स्कुलाव फैदों आरोना एसे खामानि दंमोन नालाय बेखायनो ओमफ्राय जि साउन्ड आरो बिदिनो दावराव बेनिखायनो अफ खालामना होबाय आङो ओमफ्राय नै स्कुलनिफ्राय दानिया बाजाराव हाबफैबाय आरोना आङो सापागुरि बाजाराव पियाज कत पसिस दाथ 1 किलो Karita anta? Hah? Kolkata? Ini tadi. Iman dam. Bisi-bisi kosere? Lagi. लोगोनाव थांसै आरोना मेथाइ लानानै लोगोनाव हाबहैनानै एसे हाबहैनोसै मोनब्रै मोनफैबाय आरोना आङो खिथाहराखै बेनो सिरि फैखाबाय आङो मेथाइखौ लाग्रोनि ayo maafin naik mau udah nih kurang gimana ngapain ayo dikasih dong ayo karma ini Naimal mata sudah lingria baral हामद्रायाखै नालाय ओंखायनोथ' फैथारबाय आङो दाखालबा जोंनाव थांबा बालुसो थांदों होनदो बारा गोबाव थाजाया आंहा थांफिनसै थाबनो गारस्टार लुगैयाखै बैग्रि जानो लुबैदों नै ओंखायनो बैग्रिखौ होफैदों आरो आं खबरबो हराखै थाखुमादोंसोमोन आङो माबा आथिंखौ न'आव रुबाय आंनिखौ नोंहा सोर फैखो सानबाय आं गिबाय थालाखौथ' खुलिखायाखैना आं बै वाल मोनसेथिं थाखुमाहैफिनबावदोंमोन खुलिहैनाय नङा साननानै आरो बुफैफिनबावबाय आङो लाबोबाय आंनो मोनजाफिनबावबाय जिलापि जालाबायनो थांसै दे मानसि गारबोनाय ना थाब थाङाबा बेखौनो जाया माबा जादों नै जादों मिस्टिया खादायाव खानस्रि गोथै खानस्रि गोथै दासो ओंखारदों गुदुंनिफ्राय खामानि मावगासिनो आं दिनै थादो थ' गारियाना ससे आं नांगौ थादो थांसै बाय मोनफैबाय आरोना बारा गोबाव थाहैखायासै आङो खोब जादोंबा 1 घन्टा जास्लाबासै आरोना थाब फैनाय जाबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ बे जरावनो माने फोजोबनोसै आरोना लाभ इउ अल बाय बाय